रायलायबाबो स्टुलाव गाखोनानैसो गाहाय हिन्जाव लानाङा दै लोगोफोर मोनहास'आ नै गेस स्टभखौनो मोनहाया बैसागुनि अमा बेदर संनोसै दाउ बेदर एवनोसै अमा बेदरबो एवनोसै सामब्राम गुफुर हाइजें बानलु देगासिनो थबसियाव दै देग्लिथारबाय आङो नै गोथाव जानायनि नै आरो नोरसिं बिलाइ मोदोमलायनाय होनोसैनो आंना बिजावजालिया दाउ फेन्दाबो बोरो हयलाय नै दाउ फेन्दाया बोरो होनबावलायोहाय थानानैबो नुला नै दाउ फेन्दाया सायखाबाय अमा बेदराव होनो ओमफ्राय दाउ बेदरा ओरैनो गोजा एवनोसै आरो दा ओइ बानलुआ आंनि बोरायनि थाखाय बियो बानलुआ जाबायहाय ओमफ्राय नै बिथिं थिथा केरेला एवगासिनो बिहावनाव मोनहालाहाय आङो नै गाहायखायनो नै थिथा केरेला फ्राय दालिजों जासिगोन बेदर जाया आंनिया बिहावा पुर'हितसो बाराद्राय खाथियाव देखायबाय गन्थंफोरा जि गिदिर गिदिर नुगोन गोजानाव लांसै केमेराया गोखै खानायनि भिडिअखौसो लानाय जायासै लोगोफोर समानो मोनहाया जाथारो नालाय भिडिअ खालामनो होननानै सानब्लाबो जालायलाङा सोरबा सोरबा आरो रागा जोंलाय लाङो आंखौ केमेरा अन खालामबाय थानायखाय सायाबो दुंबाय नै आफा लांनोसै दा गयबारियाव साहा लोंहैनोसै नै बैसागुनि जोंना गाइखेर साहाखौनो लोंग्रोनोसै माइब्रा लोंनायनि सिगां ओमफ्राय दा बिहावा मेथाइ खनदों नै आंनि फिसालाखौ मा गाहायहाय स्टुलाव गाखोनांसिगोन नालाय स्टुलाव गाखोबासो नुजोबसिगोन आं नै जि गोजौखा ओंखाम संनाया जाबाय मोनबाय नै खुरै लाखाबाय आङो जानोसै खुरै लाखाबाय जानाय नायनानै खिथिनोसै एसे लोगोफोर गोखा गोखैया एसे खिथिलाय जुम खालामनानै नै गोखा गोखैया मोनहांबाय बिहावा बानायनो रोङाखै नै बिहामजोनि जखा बानायनो रोङाखै गेस स्टभखौ गोजौद्रायाव दोनदों आंना नै खोस्लिजोंसो एरबावलायो साहाखौ दुंबायानो साहायाबो गोखा गोखैयाबो जाफ्रामबाय नै लोगोफोर जानोसै दा गोथावनो टेस्ट खालामनायगौमोन आं सामस दंना गैयाथाय खाथियाव टेस्ट खालामनायसै हालाय जायाखै दे आखाय सुनोसै आं माइब्रा रोसि लोंनायखौ उनाव दिन्थिसिगोन आं नोंथांमोननो ओरै स्टुलनिफ्राय ओंखारना लानोसै आं ओमफ्राय ओंखारसै मा स्टुलाव थानानै रायलायबाय थाबाय आं जाहा गोजौखानि ओंखाम संग्रा एसेल'सो गोजौ आङो नै खान्थाल बिसबा नायलाय बेदर बायदि गोथाव जादों लोगोफोर आं एवदों गावनो बाख्नायना लानोसै गोथाव लोगोफोर नायफैदोलाय नै दाउ गोदागासिनो नै आंनि बिबोनाङा नै दाउआ गिदिरथार नै 2 किल' जानाय लाबोखादों नै पार्टि जानोसै नोंहा नै लोगोफोर अमा बेदर सेरनोसै बेवहाय नै लोगोफोर आंनि बिहावनो ओंखाम खुरबाय आइया उखैथारबायनो आफाया नायलाय जोंनो दालिजों हायदो नै आंनि भिडिअ खालामथारबाय नै आंनो नै आंनि आइ बिखुनजो आंनि जारौ आंनि बिखुनजोनि नामा जारौ ना जारौ मोजां समायनानै दाबो नै जि गोजानै सुबा जर' आइनि मोखाङाव दाग साग गैबावा जि आराम दाबो जारौ ना जारौखा आइया जानला मोनला खुला बेनो औ बेनो
अबाव जागोन जासिगोन नै आफाया ओंखामा उखैथारबायनो आरोना फुंनिफ्रायनो जायाखै हाथायावबो थांदोंमोन नालाय जेबो जाया जेबो जाया ना बेदर जाया पुरहित बाबासो नै लोगोफोर सिनायोबा आफाखौ दे आया नारें होनो थांनायालाय एसे गोजाननिफ्राय गाखोबोबाय आया माबा नारें खाजिया जेबो जायानो जेबो जाया नारें खाजिया जाजायो सामब्राम हाना लाबोनो सामब्राम गोजा गामलासे ओंखारबाय नै लोगोफोर दाउ बेदरा जानोबा फै नै फुंखानि लोगोफोरखौ लिंहरदो नै फुंखाया जानोबा फैनो गोथाव एवना होगोन आं जानोबालाय फै लोगोफोर बान्दारखौ होआखिसैमोन दे 2 नं सनारिपारायाव 2 नं सनारिपारा बान्दारखौ होआसै बान्दारा कबिरालि खाथि बेखौ होनसै बेखौ जागोन बिबुखौ जागोन बिबुखौ जायालै बान्दारखौ जागोन बिबुखौ जाथ'ला बेखौ जानोसै नै लोगोफोर अमा बेदराव दाउ फेन्दाखौ होबाय नोरसिं बिलाइबो होबाय एवा एयो अदाबावनो एवगोन अदाबावसो गोथाव जायो आं दाउ बेदर एवसिगोन दायो हेलो बोलो हाय इथिं फै इथिं हमना दाउ बेदर एवनोसै लोगोफोर बुरा दाल दुखिया होजोबदो हाव बुरजा जायो जा हाव जाखाबाय गरमा बैसागु बैसागु जादै जि मोजां खाना लाखाबाय थावानो रुङाखै नै खेबना जाहांदों दासो गोसोम नुबाय दा आंखौ मेकआप लायाखै लोगोफोर आरो गोलोम सोदोंना नै गामिनि बिहामजो आइ आंनि बिबोनांखौबो खिथिहर एसे बैसागुनि गाजा गोमजा बोथिसे न'खरजों जालायनोसै लोगोफोर जोंनि बर'नि नेमखान्थिखौ गाजा गोमजायैनो फालिलांनोसै आंनि बिजावजालि सासेयासो फैयाखैना आब' गिदिरा एसेथिंजाय साइडआव दङ आरोना एसे गोजानाव दङ आब'नि न'आ सफैयाखै आब'आ मिथियाखै नामाथाय आंखौ फैदों होननानै आं उदालगुरि मनपुरावसो थायो लोगोफोर तेजपाताफोर दङमोन नामा तेजबिलाइफोर तेजपात गैयानो गोजा गोजा जालायनानै एवना लानोसै आरो लोगोफोरना गोथावनो ओमफ्राय हाइजें सामब्राम गुफुरखौबो आङो थावआवनो होखायो आंनि एवनाया बेबायदि आरोना माने उनाव होआ थावआवनो होखायो जा हाव हाव गरमखा बिथिं गोजौनिफ्राय गरम ओमफ्राय सिङावनिफ्रायबो गरम हालदै होबाय नै लोगोफोर लोगोफोरनि थाखाय स्पेसियेल बानायदों आं बे भिडिअखौ हालदै दाबायानो मोननै मोनसे गोसोम मोनसे गोमो देनजारसो जोंना नै ओंखाम संनाय आयदाया ओंखाम संग्राया नै जोंना हानि आरो जोंना फिसानो ओंखाम संग्राया टाइल्सनि नङा होमबाबो बिराद गोथाव ओंखाम ओंख्रि मोनोहाय होनदो आरो गोजा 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 जाबाय नै सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ होनोसै नै ना लोगोफोर जि गोथाव मोदोमखाबाय ना नै सामब्राम गुफुर हाइजेंआ
दाउ बेदरखौ होनोसै आं नै संख्रि बारा गोथाव संनो रोङा आरोना आंनि बिजाव जालिया साबसिन संनो रोङो इमान भिडिअ रायलाय नङाबा गोबाब जाबाथाय गैलाहाय रायजागोन आं मानसिफोरजों मिट मसला होनोसै रे लोगोफोर बानलु खोबनानै दोनसै बेखौ जोङो आधा घन्टा फोमोननोसै लोगोफोर जोब्बाय जोंना मैथा बांगालजों नाजों बिदै फंनैसो रायलायना होदो जोंहानि न' गोदान दिनै जात्रा हाबदो जात्रा संगोन दे नै गामिनि न' नै जांगिला जोंहानि न' गोदाना नै नैबे फाथै दाहाय नै बेयाव बैसागुनि 1 तारिख जों माइब्रा बिदै लोंगोन दाहाय दिन्थिथ'ला दाहाय लोंनाय समाव दिन्थिगोन दे लोगोफोर लोंबा दिनै लोंनांगौ बर'नि कालसार गारनो हाया दोननोसै दे लोगोफोर नै नोजोर जांगिला we miss you दाउ बेदर संगासिनो नै नोंसोर मानो दाबो फैयाखै जोंना जालायलांबाय गोखा गोखै जालायलांबाय आरो लोंबावनोसैसो नै माइब्रा बिदैजों दाउ बेदर अमा बेदर गोसोखांदों नोंसोरखौ बाय बाय गोसोखांबाय था नोंसोरो होजोंनो बेयावनो थाबाय था जेराव दङ बेयावनो थाबाय था रंजालि बैसागुनि गोजोननाय बावहरबाय दे होमबाबो जाबाय दाना ज'नो डाइनिंआव जिरायनानै आहा बेदरखौ थिखांदों नै अरुण भैया खाइए टेस्टी है ना cheers दे बोराय हारसिं जादो आंखौ लिङाखैना नोङो बैसागु बोथोराव हारसिं जानांगोनलाय माइब्रा लोंदों जांगिला मोनासो लुबैसिगोनलै बेखौ नुबाथाय अब आंबो रुबावाखै आंना बेदरफोरा गोखा गोखै खैलायलायनाय गोखै जाबाय ने हाथाव दाला आंनाबो बिदिसो शर्माई मत था भैया नहीं दा बिजाव जालिफोर ज' जालायनोसैलाय जोंहा गाहायाव हौवाफोरा बिथिं गोजौआवहाय डाइनिंआव गोदौदोंसोहाय अमा बेदर रानफुनदा मोदोमजाबा माबायदि मोनजायो नायदो दा निजा थाबायसो मिलौगोन ने हाथाव हाबदो जोबसिनो नानिया दासो फैदों जोंना आंनि हौवानि बिनानाव उन्दै बिब'सो जाखादों बेदरखौ ओमफ्राय फैग्रोमोना बिब'सो होनगोन आंखौ जानोसै बानायगोना सानफ्रोमबो जायो नामा फिसाजो